जिब्रैथि बोसोरारि जथुमा हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमानि खामानिया सोलिगासिनो। मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावदों गोबां दैदेनगिरि आरो बानजाय आफादा। फैदो फै बयबो मिनि खुसि सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमाया उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दैमु नोगोर गेवलां दुब्लि फोथाराव खुंफुंजागोन। लोगोसे हाबाफारियाव गुबुन गुबुन रायजो आलासि आरो रायजो बेंगिरिफोरा बाहागो लागोन। जानुवारि 9, 10, 11 आरो 12 खालार 2025 मायथाइयाव बर' माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादा 64थि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंगोन। बेनिनो बानजाय आफादा थागथियारि खालामदों। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमाया डिमाकुसि दैमु नोगोराव जागोन जों बयबो मिथिखाबाय। दा बे जायगायाव खामानिया बानजाय आफादनिफ्राय खोब गोख्रोङै मावबाय थादों। सम मोनफैनायखाय हाख'वा जादों। जिहेतु 9 जानुवारियाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेल लानाय जादों। बेनिफ्राय मिरु थुनलाइ आफादनिया 10, 11, 12 बे सानथामनि हाबाफारि लानानै बेहाय खुंनाय जागोन। खिन्थु बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो दिन्थिफुंसालिखौ फैगौ 6 जानुवारिनिफ्रायनो मोनाबिलिनि बेलासेनिफ्राय जोङो बेखेवनो सानदों। बेखायनो मा गोलाव गैला जोङो एसे खस्थ' जादों मावनायाव, अब्लाबो जोङो फोथायनाय दङ माने 4 जानुवारिसिम गासैबो आबुं महर मोनगोन होननानै। ओरैनो बेसेबांसो बिगा बेयाव हाखौ आवग्रिनो? जोङो 500 बिगानि एसे गोबां आवग्रिनानै लानाय जादों। गासै जिहेतु मेन पेन्डेल, बेजों लोगोसे डेलिगेट हल, केम्प आलादा, बेजों लोगोसे दिन्थिफुंसालिया आलादा, एग्जिबिसना, आरो लोगोसे हाथाइसालि थागोन जिहेतु आलादायै। बेखायनो आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि हाबाफारि दंफायो हिसाबै लोगोसे थियाटारबो जिहेतु 7 तारिखनिफ्राय लादों। थियाटार मोननै, आइराखि आरो सोरां मन्जु थियाटार, बे मोननैयाबो दिन्थिफुंगोन हिसाबै जायगाखौ एसे गुवारै आवग्रिनानै खामानि मावबाय थानाय जादों। थियाटारा जोङो कमप्लिटलि फ्रि दिन्थिनो नागिरदों। मानो होनब्ला नंगौ डेलिगेट सेन्ट्रेलनि डेलिगेटफ्रा 10 तारिखआव फैगोन हिसाबै बे 10 तारिखआव जोबथा जाहैगोन थियाटारा। बेखायनो डेलिगेट बेखालि हाबाफारि जोबखांनायनि हराव जोङो थियाटारखौ दिन्थिनायखौ सानदों। मानो होनब्ला गुबुन गुबुन हादोर एबा रायजोनिफ्राय जिहेतु थान्दै महर हिसाबै फैगोन, बिथांमोना जिहेतु बर' थियाटारखौ नुवा हिसाबै, बेखायनो बिथांमोनखौ एसे नायलांनाय दिन्थिनो हिसाबै जोङो थांखि लादों। बेखायनो जों बे थियाटारखौबो हांख्रायनाय जादों। आलासिखौ मिरु थुनलाइ आफादनिफ्राय हांख्रायगासिनो दङ। जों खोनादों जे बेहाय गोबां माने सेन्ट्रेल मिनिस्टारफोर फैगोन आरो चिफ मिनिस्टार 3 दासिम फैनायनि रादाय होबाय होनना बुंदों। लोगोसे गभर्नरफोर फैगोन आरो जोंनि माने IAS अफिसार एबा गुबुन सुबुं बर' बिजोङाव फरायनानै बर' बिजों फोरोंनाय बेबायदि सुबुंफोरखौबो लानानै बेहाय लिंनाय जादों। आरो गुबुन गुबुन हादोरनि राष्ट्रदुतफोरबो फैगोनखौ जोङो मिन्थिनो मोन्दों। बेखायनो जोङो खोब थागथियारि बिथांमोनखौ बरायनो आरो थान्दै बिथांमोनखौबो बरायनो थागथियारि जानानै दङ। बलिउडनि सिंगार फैगोन होननायाव खोनादों। औ, जोङो 12 तारिखआव 12 जानुवारि खालि जोङो कालचारेल नाइट जिहेतु जागोन, हारिमु बिलिफां, बे हारिमु बिलिफाङाव जोंनि लकेलनि देंखोगिरि बिथांमोनजों लोगोसे जोङो बलिउडनि मनालि ठाकुर रोजाबगिरि, मेथाइ खनगिरि, आरो लोगोसे सासे इन्टारनेसनेल नेपालनि मिलन नेवार बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। बिथांमोना दासिम फैगोनखौ जोंनो खोथा होबाय आरो बेनिनो जोङो खोब एक्साइटेड। बै मोनाबिलि आरो लोगोसे ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरा खोब गोसो गुदुङै नेनानै दङ। डिमाकुसि हालामनि रायजो राजा बिथांमोनखौ मा बुङो? डिमाकुसि हालामनि रायजो राजा बिथांमोनखौथ' आं बानजाय आफादनि
गाहाय लिंथुमगिरि महरै साबायखर बावनांगोन बिथांमोना खोब खस्थ'यैब्लाबो गावनि बेसेन गोसा खामानिखौ गारनानैबाबो बेहाय लोब लोब फैनानै खामानि मावफैबाय थादों बिथांमोना जथेस्थ' जोंखौ मदद होफैदों आरो रांखान्थि बेलायावबो बिथांमोना मदद होदों बेखायनो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो लोगोसे हांख्रायबावदों बिथांमोना जाहाथे आरो मोनफ्रोमबो जोबजासिम 12 जानुवारिसिम जाहाथे